खुलुमबाय लोगोफोर आं नोंथांमोननो ससे भिडिअ होदों बे जाहैबाय मा पुराना भिडिअ रन्जन दैमारि सारनि दा दुखुनांथाव बाथ्राया बेसो जाबाय दिनै रन्जन दैमारि सारनि बेल हियारिं दंमोन सुप्रिम कर्टआवहाय ओमफ्राय दा बिरिमोनलां ब्रादारा बिथांमोनानो दा खाबाय थादों नालाय दा बिथाङा गावनि पेजाव लिरदों माने दिनैहाय रन्जन दैमारिनि जेनाखि बेल हियारिं दंमोन आरो बे बेल हियारिंखौ दिनै सुप्रिम कर्टआ रेजेक्ट खालामबाय होननानै माने जायाखिसै आरो दा मानि थाखाय जायाखिसै जोंबोथ' दा डिटेल मोनथियाखिसै बयबो आसा खालामदोंमोन बिथाङा जेन' बेलाव गबोनानै जोंनि थाखाय माने रायजोनि थाखाय माने बर' हारिनि थाखाय खामानि मावनो सुबिदा मोनगोन खाबु मोनगोन जों बेखौ आसा खालामदोंमोन नाथाय जोबोद दुखुनांथाव जाबाय मानि थाखाय जादों मा जादों बिथांमोना जेब्लानाखि जों प्रेस मिट जोंनो डिटेल भाबै होयो अब्लासो जों मिथिगोन जों खोनानायावथ' ओरैनोथ' सरकारि भाबनिफ्रायथ' जेबो बिदि प्रब्लेम गैलामोन होननाय खोनादों आङो जेनेबा आसाम गभमेन्टनिफ्रायबो खुनु रावबो जेबो पलिटिकेलिबाबो जेबो माबा प्रब्लेम गैलामोन आरो बिटिआर गभमेन्टनिफ्रायबो प्रब्लेम गैयामोन बिथांमोनाथ' माने फुल सापर्ट नै आं खोनाबाय थादों मिथिबाय थादों आरो बिथांमोना जेसेबांनाखि रां रुफा दं बेखौबो रां रुफाफोरखौ माने हरबाय थादों दा बेयो मोनसे एनआइनि केस होननानै मिथिनो मोननाय जादों आरो दा बेवहाय बिथांखौ बेल हियारिंनि गेजेरजों बख'नायनि माने खामानिखौ दिनै लाबाय थादों बिटिआर गभमेन्टआबो मावदों होननानैबो जों खोनाबाय थादोंमोन नाथाय जों दासिमबो जोङो रोखा बुंनो हानाय नङा जेब्लानाखि रन्जन दैमारि सारा फैनानै गावनि खुगाजों बुंनाय नङा दा जोंनि थाखाय दुखुनि सान जाहैबाय लोगोफोर मानोना बिराद आसा खालामदोंमोन रायजो राजाफ्राबो एकदमबारे ओरैबायदि माने पजिटिभ मोनसे माने बिसासनि गेजेरजोंहाय बियो जेरैबाबो माने गबोगोन ओमफ्राय जेरैबाबो गबोखानानै जोंनि थाखाय जोंनि बर' हारिनि थाखाय खामानि मावफैनो सुजुग मोनगोन रायजो राजाजों थाफानानै खामानि मावफैनो सुजुग मोनसिगोन बेबायदि मोनसे आसा लाबाय थादोंमोन नाथाय दिनै बे आसाया दिनै फैमाल जाबाय माब्लानि समाव आरो मा जाफिनगोन बेखौ उननि समावसो फोरमायसिगोन दा हयथ' बिथांमोना जिरायनानै थाया एनडिपि बादामोना जिरायनानै थानाय नङा आरो जेनोखि आसाम गभमेन्ट आरो बिटिआर गभमेन्टआबो बिनि सायाव हयथ' जिरायनानै थानाय नङा आं सानदों आंनि फोथायनायसै आरोना मानोना बियो जोंनि थाखाय माने सासे बर' हारिनि हिर' बेथ' सैथो बाथ्रा मानोना जोंनि बर' हारिखौ जोंनि अलखदनिफ्राय उदां खालामनो थाखाय जाय जोहोलावा माने गावनि जिउखौ दान होनानैब्लाबो माने हारिनि थाखाय हारिनि राव हारिमु थुनलाइ बै समाव जेनोखि मन' खालामनो नागिरनाय गुबुन जौगाखां हारि माहारिफोरनि स' बेफोरखौ माने एगेन्स्टै जुजिनानै दिनैसिम बेफोरबायदि माबायाव फैबाय दा बाथ्राया जाहैबाय मा बिटिआरआ सुक्ति जाबाय नंगौ बिथाङा खिन्थु बिटिआर सुक्ति जानायनि सिगां कनभिक्ट जाखानाय मानसि थेवब्लाबो माने कनभिक्टनि उनावहाय बिथाङा एग्रिमेन्टनि गेजेरजोंहाय माने बिथाङा गनो मोननांगौमोन बेखौ बयबो रायजो राजाफोरनि गेजेराव दा सोंलु सिखारबाय थादों मा जाबादों कनस्पिरेन्सि दंमोन नामा सोरनिबा फाव फान्दायनाय दंमोन नामा माने सोरबाया खुगायावल' बुंमारदों नामा बेबायदिनो गोबां गोनो गोथो बाथ्रा फैबाय नाथाय जों बेखौबो जों रोखा बुंनो हाया लोगोफोर जों सोरबा सासेखौ सोरखौबा जों दायबो होनो हाया उमुगानो खालामदों होननानै बेफोरबायदि बुङोबा बुहुल जागोन गोरोन्थि जागोन दा गतिके फिन आरो बिथांमोना आरो बेखौ आरो एप्लाइ खालामफिनबावनांगोन मानोना जेसेबांखि जाया मानो एप्लाइ खालामबाय थानांगोन बिथाङा दा गोदान फैदों होननानै बुंदों बिथाङा सुप्रिम कर्टनि जेनोखि जाज बिथाङा चिफ जाजआ गोदान होननानै मिथिनो मोननाय जादों आरो नेक्स्टआव आरो फुरानाफोरबा माबायदि मावगौमोन जाय फुरानायाव दङ बिथांमोना माबा आरो बिथांखौबो आरो फिन सेकेन्ड टाइम एप्लाइ खालामफिनोबा बिनि सायावबा मा जागोन बेखौ उननि समावसो फोरमायसिगोन आसाम गभर्नमेन्टआ जुदि माबा मोनसे लिरोबा सिआइडि जेनोखि सिआइडिनिफ्राय बिथांमोनखौ जुदि लोगो हमोबा सिआइडिफोरनि माबाफोरखौहाय हेडफोरखौहाय आरो बिथांमोनजों जुदि गभर्नमेन्टआ आसाम गभर्नमेन्टआ जुदि लेंहरनानै सावरायोब्ला आरो जेनोखि अमित शाहमोनजों सावरायनानै आरो आसामनि चिफ मिनिस्टार हम मिनिस्टार आरो मोनफ्रोमबो स्टेटआवबो सिआइडिनि माखासे ब्रान्सफोर थायो नालाय हेडकुवाटारनिजों रायलायनायनि लोगोसेहाय बियो मोनसे पलिटिकेलि मोनसे खामानिफोरखौ मावनो हाद्राया नङा हायो स' गतिके बियो लासैनो आंनिबा जानांगौ आं मिजिंथिदों फोथायदों सारा जेरैबाबो गगोन आं बेखौ आसा दं आरो ओंखायनो एनडिपि बादामोना निस्सय बेखौ आरो एप्लाइ खालामफिनगोन बेल हियारिं बेल अर्डारनि थाखाय बिथांखौ आरो एप्लाइ खालामफिनगोन आं बेखौ आसा खालामबाय आं दा बेखिनि आपडेटखौ नोंथांमोननो होनो होननानै फैबाय लोगोफोर आं दुखु मोनदों दिनै खोनानाय लोगो लोगो आङो माला जादोंमोन आं थाल मोनाखैमोन दिनै आं बिरिमोनलांनि जेनाखि पेजावहाय आं बिथाङा होनाय लोगो लोगो आं नुबाय ओमफ्राय माखासे निउस पर्टेलावबो बिदिनो फट'खौ लानानै होबाय बे बिथांनि बेल हियारिंआ रिजेक्ट जाबाय होननानै बे बाथ्राया सैथो बाथ्रा रिजेक्ट जाबाय जायाखिसै दा थेवब्लाबो आं आसा दङ 100% सानसेबाबो बिथाङा गबोगोन उइथिन
सर्ट पिरियडनि गेजेरावनो बिथांखौ गगोन आं बेखौ मिजिंथिदों आरो बिथांखौ आरो फिनिफाइ खालामफिननांगोन बेल हेयारिंनि थाखाय अब्लासो बे साक्सेस जागोन आरोखि बेखौनो आङो नोंथांमोननो दिनै रादाबखौ होनाय जादों आरोखि थेंक इउ